लोगोफोर आंनि गुबुन मोनसे चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आं थांगासिनो दङ गुवाहाटी नोगोरनि सिङाव थानाय शपिं मल सिटी सेन्टाराव। आसा खालामो नोंथांमोना नायगोन आरो जायफोरा नुवाखै बिथांमोना नायदो आरो जायफोरा नुदों बिथांमोनाबो नायोब्ला जोबोद मोजां। स' लोगोफोर भिडिअखौ फैदो दानिया स्टार्ट खालामनोसै। नै नुबायना लोगोफोर मानसिफोरा माबायदि जादों। बेलेग दिनाव इसिबां मानसि जाया आरोना एबार ओरैबायदि मानसि जादों माने हलिडेबो जाहैबाय बिथिंजाय क्रिसमास सेलिब्रेसनबो खालामफैदों खोमा मानसिफोरा बेवहायनो बेरायथावथाव होननानै जाबायदि मानसिखा आरो। नै मानसिफोरानो ओरैबायदिखा आरोना शपिं मल बायदिखौनो नुवासै, मेट्र' स्टेशनफोर बायदिसो नुलाजोब्बाय। मानसिफोरानो होंगो दोंगोखा। जायगा गैलायै मानसि दिनै ओरैबायदि मानसि। आयु बाला मानसिफोरा जेथिं नायो बेथिंनो मानसि मुनुस माया आयु बाला। ओमफ्राय नैबे आंनि फंबाय बे आंजोंनो दंफायो। स' लोगोफोर नोंथांमोना इन्जय खालामबाय थादो आंनि ब्लगखौ, ओमफ्राय लाइक होनोबा होदो जुदि मोजां मोनदोंब्ला। नै मानसिफोरा दासिमबो सेमनोनो रोङा आरोना, बांनायनिफ्राय बांसिनगासिनोसो दङ मानसिफोरा। जोंथ' एसे थाब फैदोंमोन नालाय ओंखारबोबाय आरो जोङो। ओमफ्राय दा सेन्ट्रेल मलाव थांनोसै, फंबाया नायोनो। बेयो बांद्राय गुवाहाटीयाव थाबाय थानाय जाया नालाय नुवा, बेनिखायनो फंबायखौबो देखायनांगौ गोनां जायो। स' लोगोफोर नायलांबाय थादो। थ्रि सिक्सटि केमेराजों माबा लादों आरोना, रिल्स मोनसे लादों आङो। बेनि थाखायबो 50 थाखा फैसा होनांगौ। माथो खालामनो आरो लानाय नायबाय आंबो मोजां नुयो खोमा। स' बिनि रिजाल्टखौ नायदो नोंथांमोना माबोरै नुगोन। नै लोगोफोर जों सफैलायबाय सेन्ट्रेल मलाव। बेवहायबो गोबां मानसि दङ आरोना। ओमफ्राय उखैबायबो, एसे उखैनाय मोनबाय, बेनिखायनो माबा मोनसे जाहैनोसै। एसे माबा मोनसे जानोसै होननानै हाबफैबाय जों बेवहाय, नायनोसै मा जानाय जायो। ओरैनोथ' न'आव ओंखाम जानानै फैखादों मैद्रु रुनायजों रोनो। चिकन टिक्का मसाला वो 1 दीजिए। हाँ, और उसके बाद ये अफगान कैसे हैं आप? अफगान बिरयानी बाबा जी कौन सा अच्छा है इसमें?
हाइदराबाद ले लीजिए चिकन नंबर चिकन टिक्का मसाला एक हैदराबादी एक एल्फा नहीं है यहाँ पे वो आपको खाली बिरयानी Maybe tangannya saya bayangin lagi sontola kapal selam. Last later sontola kapal selam so pak le ni. Dah so lenga biar rai cepet. Kun tenglah nana le jeep bau later nak kopak. Sontola ni na rai cepet dah so lenga. आयो लै लोगोफोर ओरैबायदि लाजिखायो मानसियानो लाजुखि मयनासो ओमफ्राय बियो आंनि लोगोसो दै जानला मानला दा सानलाबाय नोंसोरो स' नायबाय थादो भिडिअखौ जों दा थांनो ओंखारबाय न'सिम ओमफ्राय बांद्राय गोबाव थाबाय थाजाया बेनिखायनो थाबैनो न'आव थांनोसै होननानै ओंखारबोबाय जोङो सेन्ट्रेल मलनिफ्राय दा थांनोसै ओमफ्राय थांनानै रुमाव थांनानै एडिटिं खालामनोसै नोंथांमोननि थाखायबो आरो एपिसड गोदान लाबोनांगौ आं बांद्राय बेरायनाय जाया दै एबारनिफ्राय बेरायनांसिगोन बायदि मोन्दों आङो जिहेतु गुवाहाटियाव थाबाय थानाय जायो थेवब्लाबो आं जायगाफोरखौनो एक्सप्लर खालामा आरोना माने भिडिअसफोर लाबोनाय जाया आरोना एबारनिफ्राय नाजासिगोन स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबा बाय बाय